Hello friends, welcome back to my channel. Thank you so much. So friends, I hope नोंथांमोना बयबो मोजां दं. So friends, दाख्लैसोना साथाम इउटिउबार्सआ माने मुम्बाइ पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय आरोखि ना. स' मानि थाखाय एरेस्ट खालामजादोंथ' आं बेखौ नोंथांमोननो दिनैनि भिडिअ'जों माने स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामनो खोन्थागोन आरोखि ना. स' बेफोर माने बिसोर साथाम इउटिउबारा मुम्बाइ पुलिसजों एरेस्ट खालामजानायनि मेन जाहोनानो जाहैदों बिसोर फ्रेंक भिडिअ बानायोमोन आरोखि ना. फ्रेंक भिडिअ'आथ' मा सिस्टेम जायो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो जानो हागौ नङा होमबा जाय नोंथांमोना नायोबा आरोखि ना फ्रेंक भिडिअफोरखौ नोंथांमोना नायोबा नोंथांमोना फ्रेंक भिडिअ'आ माबायदि सिस्टेमनि जायो नोंथांमोनाथ' मिथिखायो जानो हागौ नङा होमबा जायनाखि फ्रेंक भिडिअ'आ मा सिस्टेमनि जायो स' बेफोर जायनाखि बिसोर साथामा जायनाखि बिसोर साथामखौ माने मुम्बाइ पुलिसा एरेस्ट खालामनायनि मेन जाहोनानो जाहैदों बिसोर फ्रेंक भिडिअ बानायोमोन आरो फ्रेंक भिडिअ बानायबाबो बिसोरो एसे माने आलादा टाइपनि बानायोमोन आरोखि ना एसे गाज्रि टाइपनि बानायोमोन आरोखि ना फ्रेंक भिडिअ'आथ' नोङो माने मिन्थिहोआलासिनो माने सोरखौबा थांनानैहाय माने नंगौ बायदि एबा नंखाय बाथ्रा बुंनानै माने एसे रागा जोंहोनाय एबा मिनिहोनाय बेफोरबायदि सिस्टेमनि जायो नङा होमबा फ्रेंक भिडिअ बानायनाया आरो माखासे फ्रेंक भिडिअ दं बिसोर स्क्रिप्टेड बानायो आरोखि ना स्क्रिप्टेड माने बिसोरजों रायलायखानानै माने जायनाखि जायजों लोगोसे फ्रेंक बानायगोन बे मानसिजोंहाय माने रायलायखानानै माने स्क्रिप्ट बानायो आरोखि ना माने मा सिस्टेमनि बानायगोन आरोखि ना जायनाखि फिल्म मेकिं बानायनाय माने फिल्मफोर माने सिनेमाफोर बानायनाय बायदि आरोखि ना बेखौ स्क्रिप्टेड बानायखानानै माने डाइरेक्ट बानायो आरोखि ना माने बै मानसिजों जायनि सायावहाय फ्रेंक बानायगोन बेफोरजों माने बिसोरजों माने रायलायखानानै माने बिसोरनो एबा माखासे एसे एनै रां होनानै माने एसे स्क्रिप्टेड बानायनानैहाय फ्रेंक भिडिअ बानायो आरोखि ना स' बांसिन फ्रेंक भिडिअ'आनो नोङो दा बुंनो थाङोबा डाइरेक्टलि थांनानैहाय खालामो आरोखि ना माने थांनानैहाय माबा मोनसे नोंनि सिगाङावहाय माने गोमोथाव खामानि मावनानै दिन्थिगोन बा नोंजों लोगोसे माबा हेरेसमेन्ट खालामगोन स' बेफोरबायदिसो आरोखि ना माने नोंथांखौ माने माबा मोनसे बाथ्रा बुंनो बा माबा मोनसे फेसन देखायनानैहाय रागा जोंहोनाय एबा मिनिहोनाय स' बेफोरजों जाहैदों मा मोनसे फ्रेंक भिडिअ नङा होमबा बिसोर जायनाखि बिसोर साथाम इउटिउबारहाय बिसोर साथाम इउटिउबारा मुम्बाइ पुलिसजों एरेस्ट खालामनायनि जाहोना जाहैदों बिसोरो फ्रेंक भिडिअ बानायबाबो बिसोर एसे सेक्सुवेलि टाइपनि बानायमोन होनना मिथिनो मोननाय जादों आरोखि ना सेक्सुवेलि टाइपनि आरोखि ना बिसोरना एसे गाज्रि लामाजों एसे आगान सुरनाय बायदि जादोंमोन आरोखि ना फ्रेंक भिडिअ बानायबाबो स' बेनि थाखायनो बिसोरखौ माखासे मानसिया माने क्राइम ब्रान्सआवहाय रिपर्ट होनायनि थाखाय माने बिसोरथ' एसे गाजा टाइपनि भिडिअ बानायोमोन नालाय बिसोरखौ रिपर्ट होबाय स' बिनि उनावहाय मुम्बाइ पुलिसआ बिसोर साथाम इउटिउबार्सखौहाय एरेस्ट खालामबाय आरोखि ना बिसोरो बिसोरनि चेनेलावहाय 20 मिलियननिबो बारा साबसक्राइबार दं होनदोंमोन आरो बिसोर 4 मान्थनि गेजेरावनो 2 क्रर माने रां जायनाखि 2 क्रर रुपिस आर्निं खालामदोंमोन होननानै बुंदों आरोखि ना अके स' मिन्थिनो मोननाय बायदि आरोखि ना 4 मान्थसनि गेजेरावनो बेफोरबायदि भिडिअ बानायनानै 2 क्रर्स माने मानि आर्निं खालामदोंमोन आरोखि ना स' जों दा मिथिनो मोननायाव आरोखि ना स' नैबेनो जाबाय इमेज जानायबानो जाबाय नोंसोर साथामानो स' माने फेसखौ देखायाखै मा सिस्टेमनि एसे खोबनासो दोनदों आरोखि ना खाथेनासो दोनदों बिसोर साथामानो आरोखि ना स' साथामानो माने एरेस्ट खालामजादों आरोखि ना स' बुंनो थाङोबा माने सोरनिबा माने फ्रेंक भिडिअ बानायनाय माने भिडिअनि थाम्बनेलाव नायबानो एकदमबारे नायथावजायै नुखायो आरोखि ना एकदमबारे गाजा नुखायो आरोखि ना थाम्बनेलफोरखौ नायबानो भिडिअनि सायावहाय थ' आजिखालि फेसबुकफोरावबो आपल'ड खालामनो सानबाय माने खालामो आरोखि ना बेफोरबायदि फ्रेंक भिडिअखौ फेसबुक इउटुब मेरला नुनो मोनो आरोखि ना नोंथांमोना नायबानो जाबाय फ्रेंक भिडिअखौ सोरबा एकदमबारे गाजा बानायो आरोखि ना सेक्सुवेलि लाइनजों माने थांथारो आरोखि ना सोरनाबा दा स' बिसोर जायनाखि साथाम इउटिउबार एरेस्ट खालामजानायफोर बिसोर साथामाव बेफोरबायदि टाइपनिनो थांदोंमोन आरोखि ना सेक्सुवेलि टाइपजों माने सेक्सुवेलि लाइननि बेफोरबायदि बानायलांदोंमोन होनदोंमोन आरोखि ना स' बेनि थाखायनो बिसोरखौ सोरबा क्राइम ब्रान्सआव रिपर्ट होदों होनना बुंदों आरोखि ना ओमफ्राय बिनि उनाव बिसोर साथामखौ मुम्बाइ पुलिसआ एरेस्ट खालामबाय स' दा आङो बर' इउटिउबारफोरनि गेजेरावबो नोंथांखौ बुंनो सानो आरोखि ना माने जोंनि बर' इउटिउबारफोरनि गेजेरावबो सानै ओंखारहांबाय फ्रेंक भिडिअ बानायग्रा फ्रेंक भिडिअ बानायबाबो नोंथांमोना एसे माने बेफोरबायदि लाइनजों थाङालासिनो एसे सिम्पल टाइपनि बानायो आरोखि ना अके फ्रेंक भिडिअआ एकदमबारे गिख्रंथावबो जायो आरोखि ना एकदमबारे रिक्स जायो आरोखि ना सोरबा रागा खरा मानसिखौ बानायफ्लाङोबा बुजालाबायगोनबो माबा माबि खालामलाबायजागोनबो बा केसबो होजागोन आरोखि ना स' मानसि बानाय फ्रेंक भिडिअ बानायबाबो जोंनि बर' इउटिउबार नोंथांखौ बुंनो सानो आरोखि आङो स' माने जोंनि बर' इउटिउबारफोरनि गेजेरावबो ओंखारबाय फ्रेंक भिडिअ बानायग्रा फ्रेंक भिडिअ बानायबा एसे सिम्पल टाइपनि बानाय एकदमबारे माने एसे गाजा टाइपनि दा बानाय आरोखि ना स' आं नोंथांखौ बुङा जे नोंथांमोना फ्रेंक भिडिअ दाबानाय फ्रेंक भिडिअ बानाय आरोखि ना बानायबाबो नोंथांमोना सिम्पल टाइपनि बानाय माने सेक्सुवेलि टाइपनि बे लाइनजों दा थांखा आरोखि ना स' नैबे दा बायदि जानाय बायदि जानोबो हागौ आरोखि ना माने जाखागोनबो माने बेफोरबायदियाथ' नायथाव जाखाया नङा होमबा फ्रेंक भिडिअ बानायबाबो एसे सिम्पल टाइपनि बानाय माने एसे कमेडि टाइपनि आरोखि ना एसे सिम्पल टाइपनि बानायबाबो माने बेफोरबायदि लाइनजों आगान दाहो आरोखि ना स' दा नै बिसोर साथामाथ' मुम्बाइ पुलिसजों एरेस्ट खालामजाखाबाय बिसोरथ' बिसोरनि लाइफआनो सेस होनना बुंजाखाबाय आरोखि ना अके स' दा बे साथाम इउटिउबार्सफोरखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे माखासे इउटुब चेनेलखौ ब्लक खालामसिगोन आरोखि ना बिसोर एरेस्ट खालामजानायनि बिसोरनि इउटुब चेनेलखौ आरो बेजों लोगोसे 29टा चेनेल माने इउटुब चेनेलखौ ब्लक खालामनायनि मोनसे माने
पारमिसन होबाय होनना बुंदों आरोखि ना माने बिथोन होदों होनना बुंदों आरोखि ना 29था इउटुब चेनेलखौ माने ब्लक खालामसिगोन आरो बेजों लोगोसे माखासे फेसबुकफोर दंना फेसबुक पेज बे फेसबुक पेजखौबो बन्द' खालामसिगोन आरोखि ना स' नोंथांमोना मोजाङै बुजिलायनानै भिडिअ बानायदो आरोखि ना जोंनि बर'फोरनि गेजेरावबो माखासे फ्रेंक भिडिअ बानायग्रा इउटुबारफोर ओंखारबाय स' नोंथांमोना बि केयारफुलि मोजाङै बानायबानो जाबाय स' बेफोरबायदि लाइनजों आगान सुरालासिनो माने सिम्पल टाइपनि बानायदो फ्रेंक भिडिअफोरखौ नङा बानायबाबो स' माने बिदिबायदिबा मा जोंनि इउटुबारफोरनिबो माखासे बदनाम जायो आरोखि ना इउटुबारफ्रानो बेबायदिबा नङा होमबा मालायखौलाय मा आदायथि मोनो मा मोनसे बुजायना होनो नङा होमबा जोंनि बर' माने इउटुबारफोरनि गेजेराव मोनसे बदनाम जानाय मोनसे नाम फैयो आरोखि ना स' नोंथांमोनाबो भिडिअखौ बानायालासिनो मोनसे सिम्पल टाइपनि बानायदो बास नङा होमबा स' बेबायदि बानायलांबानो जाबाय आरोखि नोंसा सिम्पल टाइपनि स' हाइपखि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायना मोजां भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनो जेब्ला आं गोनां भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दोननो थाखाय बाय